मुंख्लं देबनाथ बसुमतारी 33 थैनाय सान उदालगुरि एबसुनि बानजायनायाव आरो डिमाकुसि दखरा एबसुनि हेफाजाबाव देबनाथ बसुमतारी मांखरसालि पटसला इउएन ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि साखाथियाव थानाय जायगायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। सुथुरनि आखायाव 1991 मायथाइनि दिनै 7 फेब्रुवारिनि सानाव जिउ गोमानाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गोख्रों बर'नि दैदेनगिरि मुंख्लं देबनाथ बसुमतारी थैनाय सान फालिनायाव बै समनि बिथोनजों लोगोसे सोमावसारनाय बाहागो लानाय गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाना मान बावफैदों मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय थिलियाव। उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेल दैमारा फिल्मफोरा बिथोननि उनाव मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि फबनाय थिलियाव बिबार बावजेनो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर'आ। बिनि उनाव मुंख्लं नखरनि असे बिफं फेदेरखां बसुमतारी गोमजोन बसुमतारी मोना बिबार बावनायनि उनाव बड'फानि मुसुखायावबो बिबार बावो। हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ दैदेननाय हाबाफारियाव बै समनि दरं जिल्ला PFनि लिंथुमगिरि खगेन बसुमतारी, प्रबिन दैमारी, EM दावबायसा बर'जों लोगोसे डिमाकुसि ओनसोलनि सुबुंनि गोबां बारग' दैदेनगिरि रायजो राजा फरायसाफोरा ज'यै बाहागो लायो। जायदो मुंख्लं देबनाथ बसुमतारीया सुथुरजों गावथार जानाय समाव बोखावजायै दरं जिल्ला एबसुनि नेहाथारि बिबान लाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेनो मिरु एबसुजोंबो खामानि मावबोदोंमोन। मुंख्लं देबनाथ बसुमतारी 33थि थैनाय सान बे समखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा दिनै खुंफुंनाय जायोब्ला बे समाव मा मेसेज थागोन? नंगौ दिनै 7 फेब्रुवारि मुंख्लं देबनाथ बसुमतारीनि मुंख्लं जानाय सान आरो बेयो मुंख्लं जानायनिफ्राय दिनैसिम 33 बोसोर जाबाय आरो बेखौनो जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै थांनाय 3 बोसोरनिफ्राय बा देग्लायजों माने 3 बोसोर जाबाय बेखौ जिल्ला आफाद हिसाबै खुंबोनाया। बेनि सिगां दखरा आफादा डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना खुंबोबाय थादोंमोन आरो बिनिनो देग्लाय 33थि जे मुंख्लं सान बेखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनिनो माने गोथै सहखौ बै समाव फबनाय जिथु पश्चिम पटलायाव थानाय बिथांनि मांखरसालि बेयावहाय ओनसोलनि साफ्रोमबो मेलेमजिबि गेदेमा दैदेनगिरिफोर आरो जिल्लानिनो सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आफाद आरो साफ्रोमबो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जों एसे थेब्लेब्लेबहै दिनै बिथांनि बे मुंख्लं जानाय सानखौ जों फालिदों आरो जोङो नुदों बिथांनि जि माने बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय बिहोमा बेयो माने बै समाव जिखिनि मोनसे थासारियाव बिथांमोना बर' हारिनि थाखाय जुजिदोंमोन नांदोंमोन बेयो बर' हारिनि थाखाय जथेस्थ' होननानै बुंनांगोन आरो जोङो दिनै मोनसे फिल खालामनो बाध्य जादों बिथांमोना जुदि दिनैसिमहालागै गोथाङै थायोमोनब्ला निस्सय आरोबाव बर' हारिया दिनैनिख्रुइ आरो साबसिन मोनसे थासारियाव जोङो थानो मोननाय बे मोनसे परिबेसखौ जों मोनगौमोन निस्सय खारन बिथांमोना जिबायदि मोनसे स्पिरिटजों बर' हारिखौ दैदेनबोदोंमोन खोब माने बर' हारिया मोनसे गेबें लामाजों फैबाय थादोंमोन आरो बिथांमोननिनो बै आइडिय'ल'जि बिथांमोननिनो बै लेटार इन स्पिरिट बेफोरखौनो एसे जोंबो दिनै फल' खालामनानै फैदों खिन्थु थेवबो बिथांमोननि जिथु मावनाय आरो जोंनि मावनाय निस्सय एसेब्लाबो डिफारेन्स थागोन आरो जायनि थाखाय बिथांमोना दिनै मुंख्लं जानोबो बा गावनि जिउखौ बावसोमनोबो बिथांमोना माने गिनाय गैयै मेंनाय जिरायनाय गैयै खामानि मावनायखौ जोङो बिथांमोनजों खमरा खमरि खामानि मावबोनो मोननाय दैदेनगिरिफोरनि जिथु लिरथुमनानै गालांनाय जिथु बिसम्बिफोर बा माने लाइफ स्केट्सफोर बेवहाय जों मोननो हादों खारन जोंथ' दुर्भाग्य होननानै बुंनांगोन दिनै दानि दैदेनगिरि हिसाबै जों बिथांमोननिजों लोगो मोनलायिया बिथांमोननि खामानि मावनायखौ नुबोयिया जों दुर्भाग्य होननानै बुंनांगोन
थेवबो जोङो फरिनानै मोनदों बिथांमोननि बै समनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जों मोनदों जे बिथांमोना जिबायदि खामानि मावनाय बेफोरखौ दा बेखौनो जों फल' आप खालामनानै दिनैबो दानि जों बिबानगिरिफ्राबो दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना जि मोनसे सानथौ सानस्रिजों बर' हारिखौ दैदेनदोंमोन बे एखे सानथौ सानस्रि आरो थांखिफोरखौनो गोथाङै लाखिनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो बेखौनो जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना नुहोना गालांनाय जिखिनि सिमांफोर बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों दिनै जुजिगासिनो बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसननायनि मोनसे खामानि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो निस्सय बिथांमोन बायदि दैदेनगिरिनि जिथु बावसोमलांनाय मुंख्लं जानाय बेनो जोंखौ दिनै मोनसे थुलुंगाखांनाय होदों बर' हारिखौ माने दैदेननाय आरो अरायसम बिथांमोननि आशीर्बाद बिथांमोननि जिथु बावसोमनायनि बा मुंख्लं जानायनि गेजेरजों जि मोनसे थुलुंगाखांनाय बे अरायसम थागोन आं बेखौनो मिजिंथियो थिलियाव जिहेतु भिलेज लाइब्रेरि बानायबाय दा बेबायदिनो फैबाय थानाय समफ्राव बे मुंख्लं जिहेतु जायगा दा बेखौ बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि साबना हामना खालामनो थाखाय माबाफोर राहा लागोन जोंनि उदांस्रि सोमावसारनाय एबा आलादा न'खर सोरजिनायनि थाखाय सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ सनमान होनाय बिथांमोननि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ फोथांना लाखिनाया जों साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान आरो थिग बिदिनो जोंबो बिटिआर सरकारा मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननाय जि सरकार सोलिबाय थादों बे सरकाराबो साफ्रोमबो मुंख्लं आरो मुंख्लंनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ मान आरो सनमान होनानै मुंख्लंनि जि नोजोर आरो सान्थौ बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ थिग बिदिनो देबनाथ बसुमतारी बिथाङाबो नैबे आगुनि दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावदोंमोन बे समाव बिथाङा अबथिरा सुथुरनि आखायाव मुंख्लं जानांदों आरो बेखौनो उदालगुरि जिल्ला एबसुआ बोसोरफ्रोमबो बे 7 फेब्रुवारियाव बिथांनि मुंख्लं सानखौ फालिबाय थादों आरो देग्लाय बिथांनि 33थि बोसोर मुंख्लं सान आरो दिनै बेहाय जोंनि बिटिआर सरकारनि लाइब्रेरि डिपार्टमेन्टनिफ्राय मोननाय जि भिलेज लाइब्रेरि एबा गामि बिजाब बाख्रि बेखौ बे थावनियाव जों बानायदोंमोन आरो बेखौ दिनै आं बेखेवनाय जाबाय आरो बेवहाय माखासे खामानि दंबावो लोगोसेयैनो मुंख्लं देबनाथ बसुमतारी बिथांखौ फबनाय जि थावनि बे थावनिखौ जोङो नैबे बोसोराव मुंख्लं गार्डेन महरै जों बानायगोन बेयाव गोबां खामानि मावनो गोनां दङ आर्ट फिलिंनिफ्राय लानानै बाउन्डारि वाल आरो बेहाय सलार आरो बिथांनि जि फबनाय थावनि बे फबनाय थावनिखौबो साजायनांगौ बानायनांगौ दङ बेखिनि बिबानखौ आङो बिटिआर सरकारनिफ्राय बिबान लादों लोगोसेनो जों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि लोगोसे बिथांनि बे समस्तिनि लकेल एमएलए बिथांजोंबो जों सावरायनानै बिथांनिबो जोङो मदद लागोन फैबाय थानाय बोसोराव बा बिथांनि 34थि बोसोर जि मुंख्लं सान फैबाय थानाय 2025 मायथाइनि 7 फेब्रुवारियाव बिनि सिगां नैबे थावनिखौ जों फोसाबनो थाखाय दिनै जोङो खोथा होदों